हालो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय थ' लोगोसे आं दङ क'क्राझार डिस्ट्रिक्ट नङा चिरां डिस्ट्रिक्ट जायखौ बुङो जायगाखौ नुबा सिनायगोन कारेन्ट प्रजेक्टबो जायो ओमफ्राय बावहाय आंजों लोगोसे दं बे एक्स एन डि बारग' बिथांमोनजों आं एसे सावरायलायनि जुदि बिदिब्ला बिथांजों एसे स्टार्ट खालामनाय जायो आच्चा नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय खुलुमनाय थाबाय सारनि चेनेलसिम आच्चा नोंथाङा जेनेब्ला एनडिपि आफादावहाय माखासे समावहाय गोबां खामानि मावबाय नोंथाङा माबायदि मोनदों आफाद हिसाबैथ' आङो जोंनि बर' हारिनि नांनाय बा बर' जाथिनि थाखाय ओंखारनायाव हा गाज्रि बुंनांगौ गैया जोंहाथ' एनडिपि हिसाबै जों जाथिनि थाखायनो मावदों आरो जोङो जाथिनि मावनानै जों जोबोद मोजां मोनदों खिन्थु एक्सुवेलि बेनो आं गेजेर ससेनिफ्राय आङो जाखिनि नांनानै फैदों बे जाखिनि नांनानै फैनायनि बेलायावबो आं माखासे जाहोननि थाखाय आं ओंखारबोनो गोनां जादों आरोखि आङो 2011आव फैदों आच्चा 2011 फैनानै 2011आव आं तेजपुराव थादों तेजपुरनिफ्राय आङो डाइरेक्ट न'आव 2012आव आं ओंखारबोनानै आं न'आव मावनानै जादों आरोखि बिनि उनाव आं माखासे गावनि उसुबिदा आरो उखुबिदानि माखासे प्रब्लेमाव आं दिनै गावनि थांनानै थानायनि राहाखौ आं लादों आरो जेनेबा आंनि जि मावनाय आं जेसेबांनि सम आं मावनानै आं फैदों आं इसेबांसिमखौ आं गोजोननाय मोनदों आङो जाथिनिनो मावदों आरो आंनि बेलायाव आं फैदों सोरबा सासेया आफादनि थाखाय मोजां खामानि मावदों आं बेखौ आङो थेंकिउ बावो आरो माने रटेसन जालायबाय थायो आरोखि आं माखासे गावनि उसुबिदा एबा प्रब्लेमनि थाखाय आङो फैनो गोनां जादों खिन्थु आंनि फैनायनि जाहोना बेनो आरोखि आं आफादनिबा फैनांगौ आंहा गैयामोन हयथ'बा आं थांगौमोन हयथ'बा आं थैगौमोन आच्चा खिन्थु आङो बाहाय मोनसे सिन्था खालामदों जोंनि माखासे जे सिक्स फायार नन सिक्स फायार आरो सिक्स फायारनि गेजेराव फुरागासे जोंहा जादोंमोन जोङो बै समाव रन्जन दैमारि सार आरो गबिन्दनो मोननै गावलायनाय जादोंमोन बे समाव आङो सिन्था खालामदों दिनैहाय एफा गोबाव जुदि जोङो जाथिनि थाखाय आङो नांनानै फैबाय फैसायाव दुखु खस्थ' दिनै सहायनानै आं फैबाय अखा बांखा आंल' नङा आंजों लोगोसे थानाय गोबां आं बादि सेंग्रा लाइमोन सेंग्राफोर जाथिनि खस्थ' मावनाय दं सिनियरबो दं जुनियरबो दं आरो दा आं बेखौ लुगैयो आरोखि आङो गावजों गाव मानो बेफोरबायदि मोनसे न'खरावनो ओंखाम जानाय जोंनो गिलायनाय जादों सानजा सोनाबनि मोनसे खोथा फैलायनाय जादों आरो बर' हिसाबै एनडिपि हिसाबै सानजा सोनाबनिथ' बहुद खोथा बुंनांगौ जोंहा जेबो गैया जों बर' जाथिनि थाखाय जुदि नांदोंबा जों मोनसे खौसेयानो मा सानजा मा सोनाब मा साहा बिलाइ जों गासैबो बर'सो दा बेखौ लानानै आं सिन्था खालामदों बाहाय आं मोजां सिन्था खालामनानै नायबाय नाथाय आं बहाय जुदि गावजों गाव बेबायदि जुदि सोलियोब्ला आं बे आफादाव आं थानांगौ गैया नांगौबा आंनि बदल गुबुना मा सिन्था खालामफैथोंसै आं नांगौबा न'आवनो ओंखारनानै थाहैसै होननानै आराम थाहैनानै आं मावनानै जासै थेवब्लाबो आफाद हिसाबै जायखि गोदानानो जा फुरानायानो जा जिखि नांबोबाय थानाय मानसिफोर दं आहाबो बुंनांगौ गैया दा जों फैबाय बा जोङो थाथ'बाय दा गुबुन नांग्राफ्रा जेरैखि ना बे नांबाय थागोन आलादा बाथ्रा जागोन जोंहाबो बुंनांगौ गैया आं रावजोंबो डिस्टार्बबो गैया आं रावजोंबो माने गाज्रि गैया हेंजें गैया आंखौ मावनानै जानो हो आंबो रावखौबो जेबो बुङा आरो आंहा बुंनांगौ आरो रावजोंबो आंहा चेलेन्जबो गैया दा आं बेखौ बुंनो लुगैयो आं आफादाव थाबाय आं दिनै गुलि बेगर जानानै फैदों सार आं मा मिसाव बुंनो नोंनि गुलि नांनाय जायगाखौ एसे खोन्थानो हागोन आंनि गुलि नांनायाथ' गासै गरथाम नांदों आं बेखौ क्लियार खिन्थानानै होखायो आरोखि आंनि गुलि नांनाया नैबे गोदोनायाव सिगां नांलिरनाय जाग्रोदों आरोखि गोदोनायाव जेब्ला नांलिरनानै थांबाय बेनि उनाव नैबे आगदा लाइननि फेन्दायाव दं आरोखि दाना फैफिननोसै दा बावहाय नोंथांनि बे गुलि नांनायावहाय बा माबायदि दुखु दाहा जाबावामोन माबायदि सोरनि लिडिंआव बियो जाबावामोन नोंनि आइडिया आंनि जे आंखौ जि दैदेनबोबाय थानाय आङो रन्जन फेक्सनाव दंमोन बा रन्जन फेक्सनाव जेनेबा एसमोन नालाय गबिन्दजों गावनायनि उनाव जोङो एस ग्रुपआव दंमोन आं आरडि फेक्सनाव आरोखि आरडि फेक्सनाव दंमोन सरि ओमफ्राय बे समाव आंनि लिडारफ्रा जि दैदेनगिरिया बाहाय दंमोन जा रोंगोथि सार दंमोन ओमफ्राय बेयो डिपुटि सिअ'मोन ओमफ्राय सिअ सारा हाइजें सार दंमोन आरोखि लांगोना सार दंमोन आरोखि ओमफ्राय आइसिया जाहैबाय बुरखाय दंमोन आरोखि ओमफ्राय बेनि उनाव आं लोगो मोनबोदों बहुद सिनियरफोर लोगो मोनबोदों सरबांसा सार लोगो मोनबोदों ओमफ्राय सरबांसा लोगो मोनबोदों ओमफ्राय माखासे आं लेबा सार लोगो मोनबोदों
ओमफ्राय खिन्थु 6 पेयारनि खोथाखौ आं बुङाखै जेला आरडि फेक्सननिफ्राय एस जानानै आं जे थाङो बे समनि खोथाखौसो आं बुंदों खिन्थु बेनि सिगाङावथ' आं बहुत आफादनि मानसिफोरजों आं फार्स्ट बेटेलियनाव थायोमोन सिगां उदालगुरि फार्स्ट बेटेलियनाव आरोखि आंखौ सिनायजोबो खोमथा होनबानो मिथिजोबखायो आरोखि दा आङो आफादाव माने ओरैबायदि आरोखि आफादाव जुदि हाबनाय लोगो लोगो आफादनि सुखु दुखुखौथ' आरो जोबथा होननानै सानना ला आरोखि दुखु दाहा नोंथ' आरो गाबोन आं न'आव फैब्रबगोन गाबोन आं न'आव थांगोन बा गाबोन आइ आफाखौ नायगोन बेथ' नों गोजानाव दोननानै ला आरोखि एकदम बे माने मालाबाबो बे जाय मानसिया बेखौ सिन्था खालामनानै थांदोंबा बे आफादाव बा आफादनि जाथिनि मावनांगौ बेहा जेबो गैया आरोखि आं आफादाव हयथ'बा थांगौमोन हयथ'बा थैगौमोन आरोखि खिन्थु आं माखासे जोंनि माखासे आफादनि माखासे रुल एन्ड रेगुलेसनफ्राथ' बिराद सैथो डिसिप्लिन होननाय मोनसे बुस्थुआनो डेन्जार आफादाव दा आं बेखौनो सिन्था खालामो आरो आंनि जि सिन्था खालामनाय दा आंनि धोरोमनिफ्राय आं लुबैयो जे दा जोंनि एनडिबि हिसाबै दा जे खस्थ' खालामनानै फैनाय ओमफ्राय एनडिबिनि नामावनो गोबां रायजो राजाफ्रा जेरैबायदि खस्थ' मोनबोदों सोरबा आं प्रेक्टिकेलि नुवाखै सोरनिबा न'आव रेप केस जादों बा सोरबा बर' हारिनि एनडिबिनि नामाव बहुद खस्थ' मोनदों बुजादों सोरजोंबा जेनेबा हाग्रायाव थां बा माबा मोनसेजों सोंखारनाय आर्मि पुलिसाव बहुद खस्थ' मोनबोदों आरोखि जाहाथे बेफोरबायदिनो जोंनि जि दा मोननाय जि मोननांगौ जि मोन्थायफोर दङ जेनेबा एनडिबिनि नामाव आं रावखौबो बुंनो थाङा जेरै रिहेबिलिटेसन जे मोननांगौ दं बेखौ गासिबो एनडिबि जि दङ जि फेक्सनफोर दङ बेफोर गासिबो मोजाङैनो मोनजोबो आं बेखौ दानि जोंनि गोदान सरकारनिफ्राय आं बेखौ आं खावलायो आरोखि गोदान सरकारनाव खावलायो आरो बेजों लोगोसे जोंनि जे रायजो राजानि जे खस्थ' मोननाय बिथांमोननोबो जाहाथे जि न'खराव जिबायदि खस्थ' मोनदों बे बिथांमोननोबो जाहाथे सहाय खालामो आरो मदद खालामो आं बेखौनो आं दानि गोदान सरकारनि बिटिआर जे सरकारनिफ्राय सरकारनाव बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खावलायनायखौ आं बावहरनाय जायो दा जेरैबायदि सोलिनानै दङ आं गोदान सरकारखौबो आं बारा बिथांमोननि सायावबो बारा बुंनो थांला दा जितु स्टेट गभर्नमेन्टआ जेरैबायदि एनडिबिनि सायाव एक्स एनडिबिनि सायाव जेरैबायदि प्लेन आरो पलिसि लादों दा जेनेब्ला एनडिबिफोरा जेरैबायदि माने दाहोना बायदि जानांगौ एनडिबिनि एक्स एनडिबि गथ'फ्रा जेरैबायदि जाखिनि अनसुंथाइ मोननांगौमोन बेफोरखौ मोनजोबाखै बिनि दायखौ नों सोरनाव होगोनफोरबायदि स्टेट गभर्नमेन्ट ना सेन्ट्रेल गभर्नमेन्ट ना जोंनि बिटिआर गभर्नमेन्टखौ होगोन होननानै सानो नों दानि जोंनि जे रिहेबिलिटि जे मोननांगौनि खोथाखौ सोंदों होमबा सारा नङा होमबा जे मोननांगौ जे मोनैफोर बिसोर माबोरैबा मोनलांगोन माबोरैबा मोननांगौ दंबावो नङा होमबा बेखौथ' आं बबे खोथाजों लाइनजों बुंबावनो सार फाफ्रामनि मोनसे कन्डिसन बुंबाबो आं एसे उसुबिदा मोनहरो आच्छा जेखियानो जादोंमोन बावहाय गुबुनजों थाङो आं जायखिजाया नङा बे खोथाखौ सोंनो थांला हयथ'बा गुबुन बिथिङाव एसे उसुबिदानि थाखाय आंबो सोंनायनि थाखाय खमा हो आंखौ सोंनो नाङामोन खमा हो दा जेखियानो जादोंला एनडिबिया जों ज' जायोब्ला माबायदि जागोन सिम्पोलै बेथ' ओरैबायदि जे नों ज' जाजानोखौ लुबैयो ना लुबैया आङो एनडिबि हिसाबै जोङो ज' जानाय एबा खौसे जानायखौ आं अरायसम लुगैयो माब्रै अरायसम लुगैयो होनना बुङोबा जों दिनै एनडिबि हिसाबै जुदि खौसे जायोबा मोनथाम मोनब्रै जायालासिनो जों मोनसेनो दाद जानानै मजबुत जायोब्ला सोर बेथा बेलाय सोर बेथा जों बर' हारिखौ दांनो हागोन हानांगौनि खोथायानो गैया बुंनांगौ सोरबाया सिगिनांगौ सोगोमनांगौनि खोथायानो गैया माब्रै गैया होनना बुंबा बर'आ माबायदि थागत बेखौ सोरबा रायजो राजायाबो गाव गावनो मोजां बर' हिसाबै सिन्था खालामना नायबा नुयो आरोखि ओंखायनो आङो बेखौनो लुगैयो जाहाथे सोरबा सासेया ओरै सोरबा सासे पार्टिया ओरै जालायालासिनो जों खौसेयैनो गासिबो एनडिबि महरै एनडिबियाथ' मोनसेल'मोन ना दासो ओरै मोनसे जेखियानो जाया मानो जाथों खिन्थु बर' हिसाबै मोनसेखौनो नांनानै खौसे जानानै बर' हिसाबै बर'नि जे मोननांगौ जे मोन्थायफोरखौ जाहाथे खौसे जानानै जों मावलांनो हायो जों बेखौसो सिन्था खालामनांगोन सोरबा हारसिंजों हानाय नङा खिन्थु हाया बेखौ मोजाङै सिन्था खालामनानै नायोबा मोजां जागोन आरोखि ओंखायनो आङो बुंनांगौआथ' बहुद खोथा दं खिन्थु जि फैबाय थागोन समाव आं बहुद खोथा बुंबावगोन दिनै आङो ससियेल मिडियानि गेजेरजों आं ओंखारामोन दिनै सारा दिनै हरखाबै दिनै आंखौ लोगो हमफैदों गोदो लोगो मोनबोनाय हिसाबै माबोरै दं मोजां गाज्रि खबर लाफैदों आं बेनि थाखाय बिराद थेंकिउ बावो अफिसारनि चेनेलनिसिम आरो अफिसारखौ आं बावो
आरो जों बोसोरबा ओरै जानानै जोङो लोगो जाना हाबाखौ मावाखै जास्ट जोङो गोदो आफाराव जों लोगो मोनबोनाय सिनायनाय हिसाबै बे सारा दिनै इउटुबार सिस्टेमाव दङ रानिं सोलिबाय थादों दिनै सारा आंखौ फंनैसो कुइसन लादों बहुद मोजांनि बाथ्रा आंबो बेखौनो बुंनो लुगैयो आरो बुंबावनांगौ बहुद खोथा दंमोन आङो बुंबावगोन खिन्थु सम लानानै आं बुंबावगोन आरोखि जायखिजाया नोंथांनिसिम आंनि चेनेलनिफ्राय गोजोननायखौ बावग्रोबाय आरो आंनि जाखिनि सोंनांगौखिनिखौ बेखिनिखौनो सोंनानै दोनथ'नाय जियानो जादोला बर' हारिनि थाखाय बिथाङाबो गोबां खामानि मावबोबाय गोबां समावनो गोबां खामानि मावबोदोंथ' जों बिदिनो सावरायलांबाय थानांगोन आं साननैसोनि उनावहाय बिथां सिला XNDB-नि सिला सार बिथांनावहाय आं सावरायहैबावगोन आरो बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन लिडारफोर दं बिथांमोनावबो आं थांगोन थ' दे बिदिब्ला जों भिडिअखौ बारा गोलाव खालामालाबानो बेखिनियाव दोनथ'नो सानबाय जय बर' हारि